बिथांमोना प्रमोद बर'नि मुसुखाबो सावगोन। प्रमोद बर'आ 7 years 8 years आन्दोलन खालामबोदों, नाथाय सानसेबो बिथाङा हाग्रामानि मुसुखा सावाखैमोन। मानो सावाखैमोन? बिथाङा मोनथिगौ हाग्रामायाबो सासे लिडार, प्रमोद बर'आबो सासे जोंनि लिडार, मिनारसराबो सासे जोंनि लिडार, गाम्बारावबो जोंनि सासे लिडार। नाथाय नोंथांमोना 15 बोसोर 17 बोसोर हाग्रामाजों थानानै हाग्रामानि मुसुखा सावग्रा मानसि नोंथांमोना। जों नङा। मानो मुसुखा सावामोन? नोंथांमोना जुदि बर' लिडारखौ सिनायोमोनब्ला, बर' जातिखौ अनसायनो फैदोंमोनब्ला, बर' जातिनि सासे बर' फिसा, जाय बर' फिसाया गावनि गांनाय उखैनायखौ गारनानै हाग्राबारियाव थानानै बर'खौ सिबिनो ओंखारबोनाय, बेबादि मानसिनि मुसुखा सावग्रा नोंथांमोना। आरो नोंथांमोना जोंखौ मा बिथोन होनो? बे बेलायाव नोंथांमोना जोंखौ मा बिथोन होनो सानदों? सासे लिडारनि गुना माबादि जानांगौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। नोंथाङा जोंनि आफादखौ रनजिया, जोंनि आफादा इमोसनाव दानाय, जोंनि आफादा सोरनिबा सेफगार्ड, बे खोथाखौ खनले खनले बुंबाय थानायखौ जों मोजां मोना। ए गतिके जोङो बेखौनो बुंनो सानो, नोंथाङा गावखौनो बर'नि साबसिन देरसिन आरो जोबथा मोजां दैदेनगिरि होननानै दासान। नोंथांनि इयुनावबो मोजां मोजां जोंनो दैदेनगिरि नांगोन। जोंनि उनावबो मोजां मोजां दैदेनगिरि जोनोम जागोन आरो बे जोनोम जानाय बे दैदेनगिरिफोरखौ जोङो बरायनानै लानो नाजानांगोन। अब्लासो जोङो साफा साफा मोजां दैदेनगिरि जानो हागोन। अब्लासो जोङो बर' जातिनि इन्टायर प्रब्लेमनि सायाव जोङो सावरायलायनो हागोन। नोंथाङा बिदि जोंनि गेजेराव कन्ट्रोभार्सि दालाबो आरो इयुनाव आं बे खोथाखौ बुंजानो बादों। नोंथाङा जोंनि आफादखौ बार बार तात्सल्य खालामनानै क्लाब जाहैगोन, इमोसनाव दानाय, बोले सोरजों लानानै रायज्लायगोन बे खोथाखौ दा बुं। जोंखौ जुदि रायजो राजाफ्रा अनोब्ला जोंजों रायजो राजाफ्रा अट'मेटिक फैगोन। जोङो रायजो राजानि जानानै काउन्सिलनि खामानि दामानिखौ जों नोजोर होनो ओंखारदों आरो जोंखौ रायजोफोरा थिनहरदों आरो बे बेलायाव जोङो रायजो राजानि जानानै BKWCनि सायाव जों नोजोर होगोन आरो रायजो राजाफोरा जोंखौ बेखौ बिथोन होदों आरो जों बे बेलायाव नायगोन। मानो होनोब्ला BKWCनि जा सारा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय फान्ड, बे फान्डआ बर' जातिनि आरो बे बर' जातियानो जोंखौ बिथोन होदों जे नोंथांमोना नाय। आरो नोंथांमोन BKWCनि EM, GM, चिफ मिनिस्टार, चेयारमेन गासैखौबो बर' रायजो राजाफोरासो सेलेक्ट खालामनानै हरनाय। बे खोथाखौ नोंथांमोना दा बाव। बर' रायजोफ्रा रागा जोङोब्ला बे इन्टारिम काउन्सिला मालाबाबो रनजिया, बेसो रनजिया, जोंनि आफादा रनजिया नङा। नोंथाङा बुंदों जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना सोरखारनि एगेन्स्ट होननानै। नोंथाङा बहा लिरनाय नुखो? जों माला आसाम सोरखारनि बेरेखायै बाथ्रा बुंदों? जोङो दिनैसिमबो आसाम सोरखारनि बेरेखायै फंसे बाथ्रा बुङाखै। जों खालि बुंदों BKWC काउन्सिला मा मावदों मा मावाखै बेनि सायाव जों सावरायदों। औ नंगौ, बे मोन्थाय, जोंनि मोन्थाय, जों सावरायनो हायो, जों सावरायनो गोनां जोंहा मोन्थाय दङ, बेखायनो जों सावरायदों। आसाम गभर्नमेन्टखौ जों दुसिनो गोनां मा खोथा दङ? आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि नोंथांमोननो होखाबाय, नोंथांमोनासो बिना लानो रोङाखै। ए गतिके नोंथांमोना जोंखौ बिब्दि गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव ओंखारनाय, गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाय बिब्दि खोथा दा बुं। जों दिनैसिमबो डिक्लेयार होआखै जों गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव दङ ना फराव दङ, जों दिनैसिम डिक्लेयार होआखै। गतिके जोङो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव नङा, जोङो BKWCखौ नोजोर होनो जों ओंखारदों। नंगौ, BKWCआव नोजोर होनो जोंखौ रायजो राजाफोरा थिनहरदों, बिथोन हरदों, बे बेलायावसो जोङो ओंखारबोदों। गिबियावनो बर' रायजो राजाफोर आरो रादाबगिरि नोंथांमोननिसिम आं इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। दाखालि 30 अक्ट'बर 2023 आव UBPनि आफादगिरि, सेन्ट्रेल आफादगिरि मनरन्जन बिथाङा
UBPF नि सोमोन्दै माखासे बेसलेस खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों। बेयाव बिथाङा बुंदों जोंनि जा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन बे आफादा रन्जिया होननानै बुंदों, इमोसनाव जोनोम जानाय होननानै बुंदों, आरो सोरनिबा सेफगार्डनि थाखाय बे आफादखौ दादों होननानै बुंदों, आरो बियो थांनानै क्लाब बायदिसो जाहैगोन होननानै बिथाङा बुंनो सानदों। आं बिथांखौ मोनसे खोथा बुंनो सानदों, नोंथां मनरन्जन बसुमतारी, नोंथाङा बर'नि गेजेराव साबसिन आरो बयनिख्रुइबो मोजांसिन गोरोंसिन लिडार होननानै नोंथाङा सानना लाबाय नामा? जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि इयुनखौ नोंथाङा दिनैनो नायगिरनो हानाय नोंथाङा सासे इयुन बुंथिग्रा फरचुन टेलार जाबाय नामा? बेयाव जों नोंथांखौ थोंजों सोंदों, नोंथाङा गावखौ मा सानो? नोंथाङा जोंखौ मा बिथोन होनो सानदों? बे आफादा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आफादा बे रावनिबो इमोसनाव बियो जोनोम जानाय आफाद नङा, रावनिबो सेफगार्डनि थाखाय बे जोनोम जानाय आफाद नङा। बेयो बर' जातिनि सेफगार्डनि थाखाय जोनोम जानाय आफाद। नंगौ, नोंथाङा थिगखौनो बुंदों, सोरनिबा सेफगार्डनि थाखाय जोनोम जानाय। बेयो इन्टायार बर'फोरनि सेफगार्डनि थाखाय जोनोम जानाय बे मोनसे आफाद। नोंथाङा बे मोनसे खोथाखौ सैथो बुंदों, जों गोजोननाय मोनदों। बे आफादा इन्टायार बर' जातिनि सेफगार्डनि थाखाय जोनोम जानाय बे मोनसे आफाद। बे आफादा गाम्बारु मुसाहारिया गैयाब्लाबो, डक्टर बाबु बर'आ गैयाब्लाबो बे आफादा थांनानै थाबाय थागोन आरो अराय सम थांनानै थागोन, आरो जों थांनानै फोथांनानै लाखिनांगौ बेखौ रायजोफोरनि आखायाव जोङो दोनहरदों। दा खोथाया जाहैबाय, बिथाङा जोंनि आफादखौ तासिल्य गाज्रि बुंनो सानदों, तासिल्य खालामनानै नेग्लेक्टेड रावै बुंदों जे मोनसे समाव बियो क्लाब बायदि जानानै थागोन होननानै। बे आफादा आंनि सोरनिबा दैदेननायाव, सोरबा गाम्बारुनि दैदेननायाव खालिल' बे जोनोम जायाखै। बे आफादा इन्टायार बर' रायजो राजाफ्रा गाव गोसो जानानै बयबो ज' जानानै बे दाफुंनाय बे मोनसे गोग्गोम आफाद, आरो बे आफादा अराय सम थांनानै थागोन। बे आफादा गोलाव सम थांनानै थागोन। बेयाव सोरबा मनरन्जन बसुमतारीया बुंबानो बे रन्जिया जाया, सोरबा मनरन्जन बसुमतारीया सानबानो बे रन्जिया जाया। नोंथाङा गावखौनो बर'नि बयनिख्रुइ साबसिन लिडार होननानै सानबाय नामा? नोंथांनि अनगायै इयुनाव बर' जातियाव सासेबो मोजां दैदेनगिरि ओंखारलिया सानबाय नामा? बेखायनो दिनै नोंथाङा बुंनो सानो जे इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशननि अनगायै रावबो बर' माहारि बेयाव गैया, थानो नाङा होननानै नोंथाङा बुंनो सानो? नोंथाङा सानफ्रोमबो खनले खनले बुंबाय थायो जे बर' साहित्य सभा, आबसु, आबोफ जों बयबो ज' दङ होननानै नोंथाङा बुंबाय थायो। जों बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। सोरजों दङ सोरजों गैया बे रायजो राजाफ्रा इयुनाव बे खोथाखौ जोङो पिक्साराव जों नुगोन। नाथाय आं बेखौबो बुंनो सानो, नोंथांमोना बर' जातिखौनो बायना दोनबाय नामा? जे नोंथांमोननि अनगायै आरो दस्रा मानसिफ्रा आफाद दानो हालाय। UBPआ बर' जातिखौ बायनानै दोनजोब्बाय नामा? आबसुखौ बायना दोनबाय नामा? आबोफखौ बायनानै दोनबाय नामा? साहित्य सभाखौ बायनानै दोनबाय नामा? बार बार खनले खनले मोनसेल' खोथाखौनो बुंबाय थायो, आबोफ, आबसु, साहित्य सभा जों बयबो ज' ज' थालायनानै खामानि मावदों। येस, मावदोंमोन, मोनसे समाव मावदों, मावबाय था, जोंबो मावगोन। जोंबो माहारियारि आफाद खामानि मावनो थाखाय जों जोनोम जानाय, जोंहाबो मोन्थाय दङ। संबिधानाव लिरनाय गैया जे मोनसेनि उनाव दस्रा मोनसे आफाद दानो हाया होननानै। जों संबिधाननि खोथा बायदियैसो जोङो आफाद दादों। जोंबो बर' जातिखौ सिबिनो ओंखारदों। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, नोंथांमोननि सायावबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नोंथां मनरन्जन बसुमतारीया बुंदों जे सोरखौ लानानै रायज्लायनो। जोङो सोरनिबा बिथोनाव, नोंथांनि बिथोनाव जोङो सोरजों रायज्लायनांगौ, सोरजों मा खालामनांगौ, नोंथाङा जोंखौ बिथोन होनो गोनांखौनो दरकार गैया।
जोङो गावनि रोंगौथिजों गावनि मोनथिनायजों जों सोरजों रायज्लायनांगौ सोरजों बहा थानानै खामानि मावनांगौ जों गावनि गोसो बायदि खालामगोन बे रायजो राजाफोरनि डिमान्ड गतिके नोंथाङा बुंदों जे गाम्बारु मुसाहारिया समष्टि नागिरो जेरावबो समष्टि होगोन होननानै बुंदों जेरै नोंथाङा बुंदों 70निख्रुइबो बांसिन समष्टि जायो बिनिया लुबैनायानो बारा बे खोथाया गाम्बारु मुसाहारिनि नङा बे खोथाया रायजो राजाफोरनि डिमान्ड रायजो राजाफ्रा लुबैदों धेमाजि जिल्लायावबो मोनसे आरोबाव समष्टि नांगौ गवालपारायाव आरोबाव मोननै नांगौ सनितपुराव मोनथाम मोनब्रै नांगौ बिश्वनाथाव नांगौ आरो गवालपारायाव मोननै नांबावगौ आरो गुवाहाटीयावबो आरो मोननै नांबावगौ बेयो जोंनि डिमान्ड नङा बेयो बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड बे रायजो राजाफोरनि डिमान्डखौ लानानै बिथांमोननि सिमांखौ लानानैसो जों बुंदों आरो जोङो डिमान्ड खालामगोन बेयो जोंनि मोन्थाय जों बेखौ आसाम सोरखारनाव जों बिगोन बेयो जोंनि मोन्थाय जों मोननांगौ बेयो जोंनि बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड आरो बे डिमान्डखौ जों फुलफिल खालामनो थाखाय अरायसम जुजिगोन आरो जुजिबाय थागोन नोंथांमोना डक्टर गाम्बारु मुसाहारिखौ इलिगेल होननानै दिनै चेयारमेननिफ्राय बोख्लायबाय नाथाय जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन दाजेननायनिफ्राय जोङो बुंबोदोंमोन जे अनिल बसुमतारी बिथाङा बे आयेननि बेरेखायै बिथाङा एक्टनि बेरेखायै BKWEC नि 2020 नि एक्टनि बेरेखायै बिथाङा दिनै गुबुन काउन्सिलनि 6 सिडिउल एरियानि मानसि जानानै BKWEC नि EM जाबाय दिनै गाम्बारु मुसाहारिखौ बोख्लायनानै चेयारमेन जाबाय बेबोथ' आयेननि बेरेखायै खामानि मावनानै दिनै चेयारमेन जाबाय EM जाबाय बेखौ नोंथांमोना माला बोख्लायगोन आरो नोंथांमोना बेनि सायाव सावरायदोंना सावरायाखै जे अनिल बसुमतारी बिथाङा जे कार्बि आंलंनि सासे भटार्स बिथाङा कार्बि आंलंनि भटार्स आरो लोगोसे बिथाङा पलिटिकेलि नन ST मानसि बिथाङा बे BKWEC एरियायाव EM नङा GM नङा मेम्बारबो जानो मोना बिथांनि सायाव नोंथांमोना मा एक्सन लाखो नोंथांमोना बे इलिगेल खामानि मावनायखौ नोंथांमोना मानो नुवाखै आरो नोंथांमोना बेखौ इलिगेल खालामनायखौ माला बोख्लायगोन आरो मनरन्जन नोंथांमोना UBPF खौ गिबाय नामा जे नोंथांमोननि बाहागोखौ जोंबो सेनानै जासिगोन सानबाय नामा नोंथांमोना जोङो रावनिबो बाहागो सेनानै जानो फैयाखै जोङो रायजो राजाफोरनि डिमान्ड लानानै फैदों रायजो राजाफोरनि खामानि मावनो जों ओंखारबोदों थालांनाय हाबाफारि थालांनाय खामानिफोरखौ जों मावफुंनो दिनै ओंखारबोदों दिनैबो जोंनि बर' जातिया गोबां अलखदाव दङ जाय अलखदखौ जोङो सानसेयाव बुंनानै फोजोबनो हाया गोबां अलखद दङ नोंथांमोना हयथ' बेफोरखौ नायस'नायखौबो जानो हागौ सराइदेउनि बर'फ्रा मा अलखदाव दङ डिमरियानि बर'फ्रा मा अलखदाव दङ डिब्रुगड़नि बर'फ्रा मा अलखदाव दङ तिनसुकियानि बर'फ्रा मा अलखदाव दङ बिश्वनाथनि बर'फ्रा मा जानो थांगासिनो दङ सनितपुरनि बर'फ्रा मा जानो थांगासिनो दङ धेमाजियाव मा जानो थांगासिनो दङ गवालपारायाव मा जानो थांगासिनो दङ रायजो राजाफोरनि गोसोआव मा जानानै दङ हयथ' नोंथांमोना मोनथियाखै साननो हायाखै आरो आं बेखौ बुंनो सानदों नोंथांमोना UBPF खौ गिनांगौनि जेबो खोथा गैया नोंथांमोननियाव गभर्नमेन्ट दङ UBPF नोंथांमोननाव गभर्नमेन्ट दङ नोंथांमोना गामोननो सोरबा जुदि लिडारफोरा जोंजों फैनो नाजायोबा नोंथांमोना स्किम होनानै बिथांखौ लांफिननो हानाय नोंथांमोना गोहो दङ मानो गिदों नोंथांमोनालाय जोंखौ गिनांगौ खोथा गैया नोंथांमोननाव थाखा दङ पावार दङ स्किम होनानै गाबोन दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना लाना फैफिननानै पावार दङ जोंबादि गभर्नमेन्ट गैयै रायजो राजानि मानसिफोरखौ नोंथांमोना गिनांगौ खोथा गैया आरो जोंखौ सोंखारिनो गोनां खोथा गैया जों गावनि मावनांगौखौ जों मावलांबाय थागोन हारि सिबिनो ओंखारदों जों हारिनि खामानि मावगोन हारिनि बर' जातिफ्रा मा अलखदाव दं बेखौ जों नायगिदिंदों जोंथ' नोंथांमोननाव सोङाखै
नोंथांमोना मा मावदों मा मावाखै जोंथ' बुङाखै। नोंथाङा जुदि रायजो राजाफोरनो फोरमायनो गोसो दंब्ला 21, 22 आरो 22, 23 नि जा फाइनान्सियेल बाजेट, बे बाजेटनि सायाव नोंथाङा बुंफोरनानै हायोब्ला जे नोंथांमोना मा मा खामानियाव बेसेबां थाखा बहा रानखो, बेसेबां खामानि बहा मावखो, नोंथाङा सेन्ट्रेलनि सासे आफादगिरि जानानै बे खोथाफोरखौ फोसावनायखौ जों मोजां मोनगोन। आरो नोंथाङा बे खोथाखौसो फोसावनांगौ। सोरबा गाम्बारु मोसाहारिनि बेगाव थानानै, सोरबा गाम्बारु मोसाहारिनि खिथुआव थानानै जानला मोनला खोथा बुंबाय थानाया नोंथांनि खुगायाव श'भा नङा। नोंथाङा सासे इउबिपिनि सेन्ट्रेलनि मैखोम दैदेनगिरि।